खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 26 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि लोगोनि गेजेराव अनज्लायनाय गोरोबलायनाय फैगोन। रंजा खुसिजों सानखौ बारहोहरनो हागोन। गोजोननि सान। वृष राशि नखराव दावराव दावसि जागोन। दुखु दाहाजों साना बारलांगोन। गोसो हमथाना थानाया मोजां। मिथुन राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन। नखरनि आरो समाजनि सुबुंफोरजों अनसायजागोन आरो मान होजागोन। रंजा खुसिनि सान। कर्कट राशि मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। मोजां सान। सिंह राशि दुखु जारला सहायनांनो हागौ। गोसो हमथाना थानांगोन। जेंना गोनां सान। कन्या राशि रां रुफा खहा जानो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। गाज्रि सान। तुला राशि मोजां मोनज्लायनायनि सोमोन्दोआ गोरासिन जागोन। गोसोआ गोजोन सान्थि मोनगोन। गोजोननि सान। वृश्चिक राशि जिउआव हास्थायनाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन। गोसोआ रंजानायजों उसिफावगोन। धनु राशि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोननांगोन। गोसोआव गिनाय साफिगोन। गाज्रि सान। मकर राशि नखराव निदान खैफोद नुजाथिनो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। हेंथा गोनां सान। कुम्भ राशि सुथुरा खमायगोन। नखराव गोरोबलायनाय खौसेथि फैगोन। गोसोआव गोथार सानस्रिया जायगा लागोन। मीन राशि गोबां रां खरसा जानो हागौ। रां बाहायनाय समाव सांग्रां जानांगोन। जेंना नुजाथिगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मेथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।